दिनै बर'जों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय दिनैनि साना खुब माने जारिमिनारि सान आरो रंजाथाव सान जे सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम एन्ड ट्राइबेल लेंगुवेजेस बिटिआर सुक्ति अनुजायै बिटिआर सुक्तियाव थानाय 6.4 दफा बेखौ दिनै आसाम सरकार मानगोनां सर्बानन्द सनवाल लोगोसे एडुकेशन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि गोसो गोथारै मावफुंनानै होनायनि गेजेरजों जे लं पेन्डिं जि इस्यु लं पेन्डिं जितु डिमान्ड जे बर'फोरनि जे जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जायखौ बर' थुनलाइ आफादा बा जायखौ बर' रायजो राजाफोरा आफादफोरा गोबाव समनिफ्राय आन्दोलन खालामबोबाय थादोंमोन बेखौ जोङो दिनै आबुं महरै जोङो दिनै मोनफैनो हाबाय जायखौ लानानै दिनै चिरांनि गुबुन गुबुन आफादफोर माहारियारि आफादफोर सानसुमैफोर लोगोसे फरायसाफोर जे बुद्धिजिबिफोर दिनै जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव जोङो आसाम सरकारखौ जोङो साबायखर बावनाय बेबायदि जोङो मोनसे फोरबो लादों लोगोसे जे ट्राइबेल सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम एन्ड ट्राइबेल लेंगुवेजेस बे डाइरेक्टरेटखौ जोङो दिनै गोसो गोथारै जोङो बरायदों बेजों लोगोसे जोङो फोरमायनो लुबैदों जे जोंनि मिडियाम जोंनि राव आरो जोंनि थुनलाइखौ इयुनाव जोङो जोथोन लालांनांगौनि थाखाय जे जोंनो मोनसे गार्जेन मोनसे डाइरेक्टरेट नांगौ होननानै जे दाबि खालामबोबाय थानाय दा बेखौ मोनखांनायनि उनाव जोंनि राव थुनलाइ बेफोरखौ जोङो मोजाङै रैखा होलांनो हासिगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो जोंनि बड' मिडियाम रिलेटेड स्कुल बा कलेज बा जोंनि एजुकेशननि जेनाखि जेंनाफोर बेफोरखौ बेनि गेजेरजों जोङो सुफुंलांनो हासिगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ बेजोंनो लोगोसे आरोबाव जोंहा मोनसे गोग्गोमै आरो रंजाबावनो हागौमोन होननानै जोङो दिनै बुंनो हायो जे बिटिआरनि बायजोनि जेनाखि बर'फोरखौ मोनसे नैबे आसाम एसेम्ब्लिनि गेजेरजों बर' कसारि अट'नमास माने वेलफेयार काउन्सिल जे दानानै होनायनि खोथा दंमोन बियो दिनै चन्दन ब्रह्म मानगोनां बिथांनि मोनसे अबहेलानि थाखाय बिथांनि फेलारनि थाखाय दिनै दाफुंनानै होजायासै बेयो जोंनि थाखाय खुब आनफर्चुनेट होननानै जोङो बुंनांगोन दा बेखायनो जोङो बे मोनसे जाथायनि थाखाय जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो भारत सरकार आसाम सरकारनि सायाव जोङो गंग्लायै जों आर'ज गाबदों आरो दाबि खालामदों जे दफा मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों जेनाखि जोंनि फुलफिलमेन्ट बा जोंनि गोजोननाय बा जोंनि रैखाथिनि हाबाफारिखौ जाहाथे मावफुंलाङो इयुनाव जों बेखौ दिनै बे गोथार साननि गेजेरजों जोङो गुरैयै जोङो खावलायदों आरो हांख्रायदों।